जों गिर्जा गनानै फैबाय नैबे गिर्जा आरो बेजों लोगोसे जों बेंटल गेटआव फैदोंमोन। दा जों गिर्जा गनानै फैबाय। नोंथांमोना साइमाव नायनो हागोन। सोरबाफोर आर'ज बिजानो गोसो दंब्ला बिजानो हागोन। नै साइमाव दंखायो इमानुएल चार्च सेन्टार। जायफ्रा बेमार जादों, जायफ्रा बिजानो गोसो दं, नैबेयाव कन्टेक्ट नाम्बाराव दंखायो। नोंथांमोना बिजानो हागोन। जोंबो गिर्जा गनानै दा जों ओंखारनानै फैबाय। गिर्जानि हबिनो जायफ्रा बेमारि जानानै दङ बिजानो हागोन। मुवा नायनांगौनि गोनांथि गैया। बेंटल गेटआवनो दा बङाइगावआव थांसिगोन। नोंथांमोना बेखिनिखौ लाबाय जाबाय। बङाइगावआव जों ओंखारलांबाय गिर्जा गनानै। दा आं एसे दाखालि हिन्जावखौ लाबोदोंमोन नालाय रुराल आसामाव। दा जों बे रिपर्टारखौ लायनो जोङो थांगासिनो दङ। दा माब्रै जादों माब्रै जाया उनाव मिथिगोन दै लोगोफोर। आंजों दंफायो सालथे। आं गाखोदों सालायदों। जायफ्रा इमानुएल चार्च प्रेयार सेन्टाराव बिजानो गोसो दं, नोंथांमोना बिजानो हागोन। जोबोद मोजां। बेमारियाबो हामलांगासिनो दङ। बयबो बिजानो फैयो। जों गिर्जा गनानैहाय दा जोङो आवगायगासिनो दङ। नै जोङो बङाइगावआव थांगासिनो दङ। जायफ्रा बेमारि जानानै दङ फैनो हागोन। आरो बेजों लोगोसे न'खराव प्रब्लेम दंब्ला बिजानो हागोन। बेखिनि आं नोंथांमोननि भिडिअ लाबोनाय जाबाय।